थांदों नामा? हा? मेलाव थांदोंमोन? मेलायाव थांदोंमोन ओं। आंहा फिसाजोबो दंमोन बाहायनो। ए। एसे बेबायदि दिन्थि दंना? औ। माबा गारदोंमोन ना? भिडिअखौ नोंथांनासो खिन्थाहरदोंमोन बिमाया। हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ एदाव नाङा बाबु आं एदावाखै दिनैहाय जोङो मोनसे भिडिअ लाबोलायसैलाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय बाबु जोंहा रानिनि बार्थडेनि थाखाय माने एसे बाजार खालामनो थांनो नागिरदों आरोना रानिनि बार्थडेनि टाउनाव बेनिफ्राय दायो बेयावनो थांनो नागिरदों जोङो आइदे खेब्बाय आंखौ मामिया बार्थडे गाला खेब्बाय आंखौ गाबोनसो बार्थडे जागोन दा रानिया 2 इयार जासिगोन गाबोन बेनिफ्राय बिदिनो एसे बाजार खालामना लायनो नागिरदों आरोना बेखौनो एसे भिडिअ बानायनोसैलाय आइदै इदि नङा ना मामिया हामाना इदि खेबनो हामा पापा फैगौ र' पापाखौ नेनियाव बेनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जों जागायलांबाय थानोसै थांबाय थानोसै आरोना फैद' पापा फैबाय नै मेलायाव फैग्रोबाय आरोना जोङो लोगोफोर जोंनि गगामुगावहाय मेला जादों आरो दायो बेनिफ्राय बाजार खालामनायनि सिगां जोङो नै मेलायावसो हाबफैग्रोबाय बेनिफ्राय नै मेलाया आराम्भआनो जायाखै बारा मोनायाखै जे बेनिखायनो माने मानसिफ्रानो बारा गैथ'वा थेवबाबो फैबाय जोङो रानिखौ लानानै आरो एसे दिगदार जायो जे ओंखायनो हाबलांग्रोनो होनना फैबाय फैद' लथारि नालागे मानुये नाय दिखुन मायो मयलम पास्ता दिया हो किमान 20 टका पास्ता दिया हो तेताय मारिम न 50 टका 10टा আপুনি কোৱাছিলা নেকি বাবু যাত্ৰা আছে বুলি যাত্ৰা মন্দিৰলৈ আনিছিল মা যাত্ৰা আছে যাত্ৰা কৰি দিছো 20 টকাত কিমান পাব এনেকে দিব পাৰে নে 20 টকাত কিমান পাব এনেকা যেনেকা মাৰে ওলালে 20 টকাত দেচোন আৰে মাৰিব লাগে নেকি দুটা নাই অ এটা যাত্ৰা মই বস্তু কেটা কল কল আছে অ উল্টা বুলে কৈছে ন মানে জি কোনো নাম্বাৰ মানে 16 টা বস্তু Mai যাব আরে বগে দর্শন যাব মজা করতে যাত্রা আলো না যায় দেখুন এবার খাবো দে মই Napanya? Ayo. Ini bisa bola deh. Apa ayo? Ya lah saya tadi ya. Mari po. Ring kela-kelene ya meunasi angel logoper. Bisa kayak ring kambayangnya. Tahu ini kan tapi kita training mah. Ini training dia ada skill bodan ni. Ada iya bodan bodan. Bisa menilai. Jadi kan jangan ya. Kai thằng xe. Ấy cinta kat sini pak.
रानिखौ याव गाखो होनाय नायनोसै जोङो गाखोगोन ना गाखोआथाय रानिया फै गाखोनोसै मामि ओइ नै ट्रेना ओइ नै ट्रेनाव गाखोआ ट्रेना गाखोनो मोजां आरो फै मामिया नै याव गाखोफैदो फै जिरायहो Lalat, apna ko logo murawa je las, lalat, bisa murah. Gimana ya, Cile? Betul, jangan apa Kata pun itu kok, ya tuh pada. Lalat bisa, apna ko murah. Aja. Rani. Paribo. Rani munu deh, ya kom sana. Bye bye, bye bye. Rani. Rani. Rani awak di kakak dengar lagi. Mana ada? गाखोनानै ओंखारफिनबाय आरोना लोगोफोरजों इनिफ्राय माने रानिखौ लानानैहाय माने माबानो हायासै भिडिअ बानायनो हायासै आयु गोलैलायलांसै नै दै जाजोबखादों लामायाबो नै लोगोफोर आङो नै बिदि नाम्बार माबानाय गेलेदोंमोन आरोना बै 33 मोनबाय नै मोननै गेलेखांनायनि उनावहाय माने मोनसे मोनदों बाबुआबो मोनसे गेलेदोंमोन आं मोननै गेलेदों आरोना नैयाव 33 मोनसे मोनदों नै 33 नाम्बार बेनिफ्राय मा मोनो मिथिया आरोना बेयावहाय मालिकआ हरथ'वाखै माने आइ मालिक देयाखौ इ पाबो 1000 में पाबो नाকি বড় বস্তু এটা দিব আর Iya mog 33 yor 33 nomor itu mog deh लोगोफोर नायलाय मा बायदि mog मोनदों आं नांखागौबो बारुना जोंहा इदि मोजां मोनसिनो आयो तेलले आगर दulu होमबाबो लानोसै मोजाङानो मामि orange color gela orange नांगौ बाबु orange color itu dia betul nalar orange ko lansai babu माबायदि नायदों आखौ Pikachu बायना नानि मा पिकाचु iya Pikachu लिना थालिया नै माइलाय monkey ना Pikachu बायना दानिया नै लोगोफोरजों मैगं दखानावहाय फैफिनलायबाय आरोना मेला थांदों नामा हा मेला थांदोंमोन मेलायाव थांदोंमोन ओं आंहा फिसाजोबो दंमोन बाहायनो ए एसे बेबायदि मोनसे दंना औ माबा गारदोंमोन ना बेखौ थांनानै खिथाहरदोंमोन बिमाया बेखौ बुंदों खोमा बेखौ गाखोदों नामा अबेयाव जाबे बारनायाव गाखोदों माबायासो माबा माबायावसो गाखोदों ओरै गल गिदिंग्रायावसो आले हेमन्तनि मनमथिनि फिसाजोआ अ नैखौ नुदों खोमा ओं एखेखाना मनमथिनि फिसाजों ओं एखे नुदों एसे एखेहां नालाय ओमफ्राय नै दायो जोङो मैगं लाफैफिनलायबाय आरोना मेलानिफ्राय फैनानै बानलुखौबो
लानांगोनहाय जोंहा बानलु होबाय ए लाबाय रानिया मेथाइ जादों मा नांगौ dia kurang yang mana nangde लोगोफोर न'आव मोनफैबाय आरोना जोङो बेनिफ्राय नै बेयावहाय एसे मैगं बिदिनो लाबोबाय आरोना नै मनायावहाय गाबोननि थाखाय एसे माने बाजार बानायनानै लाबोबाय आरोना बार्थडेखौथ' गिदिर खालामा नालाय ओरैनोसो माने फिसा ओरैनो आरोना न'नि गोजासो नालाय बेनिखायनो माने एसे लाबोबाय आरोना लादो बेनिफ्राय नै लोगोफोर बाबुआ मा देखायदों आं रानिनो होगोन इखो पिकाचु रानिनो मा गाबोननो होगोन बार्थडेआव रानिनो गाबोन बार्थडेआव गिफ्ट होगोननो आरोना बिदायाहाय नै बेखौ बायनानै लाबोफादों माने मेलायावहाय मा नाम होनदों पिकाचु आं आरो माबाखौसो लाजानो लुबैदों आरो नोंखौ लाबाय इखौ साबसिन नुदों बेबो हिन्जावफोर लाग्राखा होमबा हिन्जावफोर लायाबा गाव जेखौ गोसो जादों बेखौ लानानै फैदों आरोना बिनानावनो होनो थाखाय बेखायनो माने बेखौ लानानै फैबाय आरो माने गिफ्ट होनो थाखाय बिनानावनो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना सोरबाफोर गोदानब्ला बाय बाय लोगोफोर